मा जागोन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरनि जिउआ मानो थेर-बेथेर खालामदों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरनि सिमां मिजिंखौ जों आरो नोंथांमोना मिन्थिगौदि बिटिआरनि बिखायाव नायल' जाल' गंसेल' थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मा जाबोखो आरो मा जाबाखै एखनब्ला सेमेस्टार रिजाल्टनि जेंना माब्लाबा द'थि सेमेस्टारनि जेंना बेफोर गासैखौबो भुगिनांगासिनो दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा दासिमबो मानो मोजाङै दैदेननो हायै थासारियाव दं गंसेल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौनो बेनिख्रुइ देरसिन आरो सोमोनांथावसिन बाथ्राया जाहैबाय द'थि सेमेस्टारनि रिजाल्टखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फोसावजानाय मोननो हायैनि थाखायनो गोबां फरायसाफोरा कटन कलेजाव मुं लिस्ट फैनायनि उनावबो मुं थिसननो हायासै बे बाथ्राया गोबां दुखुनांथाव जादों होननानै बुंनांगोन फरायसाफोरा गोबां दुखु फोरमायदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया द'थि सेमेस्टारनि फिथाइ फोसावैनि थाखायनो गावनि मुं फैखानाय फरायसाफोरा गुबुनाव मुं थिसननो हायाखिसै मा खालामदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दैदेनगिरि बिथांमोनहा फरायसाफोरनि जिउजों गेलेनो नागिरदों नामा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा रिजाल्ट मोननो हायैखौ लानानै मा दुखु फोरमायदों मिन्थिना ला गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय সকলকে नमस्कार दिनैनि बे भिडिअ फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ लानानै আজিৰ মেইন ভিডিঅ'ৰ আহাৰ মেইন উদ্দেশ্যটো হ'ল বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিক লৈ দিनै বয়বো মিন্थिगौ আজি সকলোৱে জানে বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিखौ लानानै बा आदार्स इउनिभार्सिटिफोरनि जा पिजि जा मास्टार डिग्रीनि एडमिशन बियो जानानै थांबाय बा सोलिगासिनो नाथाय बडोलेण्ड इउनिभार्सिटिया दिनैसिम 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ डिक्लेयार होनो हायाखै आरो 5th सेमिस्टारनि रिचेकिं जायफोरा खालामदों बिथांमोननि रिजाल्टखौ दासिमबो होनो हायाखै बाट व्हाइ नाथाय मानो दा जाय बिथांमोना रिजाल्ट मोनाखै एडमिशनखौ बोरै लागोन उइदाउट मार्कशीट फाइनाल मार्कशीट बेफोरखौ मोनालासे बोरै बियो आदार्स इउनिभार्सिटियाव एडमिशन लागोन दिनै जों खोब गावनि मेगनजों नुनो मोनदों दिनै कटन इउनिभार्सिटि बायदियाव एडमिशन जागासिनो डिब्रुगड़ इउनिभार्सिटि एडमिशन जानानै थांबाय जाय बिथांमोना दिनै कटन इउनिभार्सिटियावहाय एडमिशन खालाम थांदोंमोन दा बिथांमोना दिनै 6 सेमिस्टारनि रिजाल्ट गैयैनि थाखाय दिनै एडमिशन लानायनिफ्राय फैफिननो गोनां जादों माखासे फरायसाफोरा जायफ्रानोखि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायगासिनोमोन बिथांमोना दिनै मेगनाव मोदै लानानै न'सिम फैफिननो गोनां जादों नाथाय मानो गुबै जाबाय बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दिनै 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ डिक्लेयार होआखै दासिमबो बिथांमोना मा खालामनो सानदों बिथांमोना फरायसानि लाइफखौ मा खालामनो सानदों मानो गेलेबाय थादों যিসকল বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিক চলাই আছে তেওঁলোকে ষ্টুডেণ্ট লাইফৰ লগত কিয় খেলি আছে আজি যিসকল কটন ইউনিভাৰ্চিটিত এডমিশ্যন কৰিবলৈ গৈছিলে তেওঁলোকে এডমিশ্যন পোৱা নাই কাৰণ তেওঁলোকে 6 সেমিষ্টাৰৰ মাৰ্কশ্বিট বিচাৰিছে তেওঁলোকে দিবলৈ পৰা নাই সো তেওঁলোকে আজি চকুত পানী লৈ কিনি ঘৰত লৈ ঘূৰি আহিব লগা কিয় বাধ্যতা হৈছে আজি তেওঁলোকৰ দায়িত্বটো কোনে ল'ব তেওঁলোকৰ ভৱিষ্যতটো কি হ'ব दिनै जाय बिथांमोना एडमिशन मोनाखै दिनै बिथांमोना मा जागोन दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि एडमिशना जानानै थांबाय बिथांमोना ना बैथिं जाबावगोन ना बैथिं एडमिशन लानो हाबावगोन তেওঁলোকৰ জীৱনটো কি হ'ব दिनै 5th सेमिस्टारनि रिचेकिंनि रिजाल्टखौ दासिमबो होआखै जाय बिथांमोना दिनै पिजिनि एन्ट्रेन्सआव पास जाबाय बिथांमोना दासिमबो एडमिशन खालामनो हायाखै मा दिनै एडमिशननि उनाव जुदि रिजाल्टखौ मोननानै जुदि बिथांमोननि रिजाल्टआ मोजां जायो बिथांमोना मा खालामबावगोन যিসকল কটন ইউনিভাৰ্চিটি এডমিশ্যন নাপালা যিসকল বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি এডমিশ্যন কৰিবলৈ নাপালা তেওঁলোকৰ লাইফখন কি হ'ব তেওঁলোকৰ ভৱিষ্যতখন কি হ'ব দিनै হাজাৰ হাজাৰ ফৰাইছানি লাইফা দিनै বৰবাদ जानो थांगासिनो जाय बिथांमोना बडोलेण्ड इउनिभार्सिटिखौ सालायगासिनो बिथांमोना सानदोंना सानाखै दिनै बिथांमोना मा खालामबावगोन बेखौ बडोलेण्ड इउनिभार्सिटिखौ जाय बिथांमोना सालायदों बेखौ साननाया मोजां যিসকল বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিক চলাই আছে তেওঁলোকক হিখিনি কথাখন ভাবিখিনি কাম কৰাটো তেওঁলোকৰ দায়িত্ব আজি গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি যদি এক্সাম দিখিনি যদি এক্সাম পাৰ্টিখিনি যদি তেওঁলোকে ৰিজাল্টখন জলদি ডিক্লেয়াৰ কৰিবলৈ পাৰে দেন বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি কিয় নোৱাৰে দিनै বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিয়া মানো थाब ৰিজাল্ট होनो हाया बिथांमोना सानाखै नामा फरायसानि लाइफखौ
आदार्स इउनिभार्सिटि एडमिशना जानानै थांबाय दिनै क्लास जानानै थांबाय होमबा बिथांमोना उइदाउट रिजाल्ट बोरै एडमिशन लानानै बोरै बिथांमोना क्लास लानो हागोन दिनै गासै फरायसानि सिमाङा एखे नङा गासै फरायसाया बड'लेण्ड इउनिभार्सिटियावल' फरायहोनानै बिथांमोना फराया बिथांमोनाबो सिमां दङ बिथांमोनाबो थांखि दङ आदार्स इउनिभार्सिटियाव फरायनायनि बिथांमोनाबो सासे मानसि जानायनि सिमां दङ होमबा दिनै बेखौ बिथांमोना मानो सानाखै बिथांमोननि लाइफ बरबाद जानायखौ सोर नायफिनगोन बेखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिया सानदोंना बेखायनो आङो खावलायदों दिनै 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ थाबैनो डिक्लेयार होनांगौ ইয়াৰ কাৰণে মই আপিল কৰিছো যেমান সোনকালে পাৰে 6 সেমিষ্টাৰৰ ৰিজাল্টখন ডিক্লেয়াৰ কৰিব লাগে যাহাতে ষ্টুডেণ্টে এডমিশ্যন ল'বলৈ পাৰে যিসকল এডমিশ্যনে এতিয়া এডমিশ্যন লনাই তেওঁলোকে এডমিশ্যন পাবলৈ তেওঁলোকে সক্ষম হয় দিनै मोजां ষ্টুডেণ্টआ दिनै गाबनानै फैफिननो गोनां जादों मानो थाखाय आं जोबनायाव खावलायो मोनफ्रोमबो कलेजनि दिनै इउनिभार्सिटिनि जायफोरा प्रेजेन्ट इउनियन बिथांमोना जाय इउनियनाव दङ दिनै बेफोरबायदि प्रब्लेमखौ दिनै सलुसन नागिरनांगोन मोनफा इनिशिएटिभ लानांगोन जाय इनिशिएटिभफोरजों बेफोर प्रब्लेमा दिनै जोबनानै थाङो नोंथांमोना सिरि थायोब्ला जानाय नङा माखासे समाव दिनै धरना होबोनानै माखासे जेंनाखौ दिनै फोजोबनो हाबोदों बे समाव सिरि थायोब्ला जानाय नङा फरायसानि जेंनाया बारानिफ्राय बारासिन जालांबाय थागोन बांलांनायनिफ्राय बांलांबाय थागोन बेनिखायनो आं गुरै खावलायदों मोनफ्रोमबो फरायसालिनि जाय बिथांमोना इउनियनाव दङ दिनै नोंथांमोना आवाज होनो नांगोन नोंथांमोना सिरि थायोब्ला फरायसानि जेंनाया जोबनाय नङा दिनै हाजार फरायसाया दिनै बेखार जानो थांगासिनो दिनै प्रब्लेमजों जुजिनांगासिनो बिथांमोना हायाखै ओंखायनो नोंथांमोना खौसे जानानै बै जेंनाजों जुजिनो नांगोन अब्लासो फरायसानि जेंनाया जोबगोन खुलुमबाय गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारायगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन